চিনি মানতাই না ছিলাই চিনি মানতাই না ছিলাই চিনি মানতাই না ছিলাই ইলেকশন খাইয়া গেছি সভা কথা চলে নাই আর যত হামবাই जों दिनै हराव जे फायलायमानि जोंनि मुभमेन्ट जोंनि साक्सेसनि थाङै दङ जों अलरेडि जोंनि ब्लकखौ ताला रहि रखा आइनि बांगै जत' भाइजा ताखुता बुकुजों जत' भाइजा ताखुता बुकुजों दिनै যখন 16 জনই আসাদ जों दिनै ब्लकनि ताला खुलो गया हमेशा खायो बन्द खायो जाबाय आइनि बांगै ताखुता बुकुजों केबो ताला रहि जे दिनै 16 জনই আসাদ जों माइकआव सावै जों समाधाननि आसाद जों हरावनो दंनाय वाटैफोरनो फायदों नबागानो फायदों जों केबो कनन गया अफिसार फायो जों माइकआव सायासाद जों ब्लकनि ताला खुलो गया खायबानो जत' मातमै जों जत'नो सुलुगान दंनाय जत'नो खोनाखोना दंनाय जत'नो जों भरान सावै दंनाय जों हराव जानो आगावै दंनाय जों ताला रजाद जों ताला रमानि जों अफिसार फायो जों माइकआव खामानि बिसिनि जदि इयाके जों दिनै सारा दिन लया Continue খাই দেই Continue